बाबु नै सिखाद' सानजौलायलांबाय गथ' दाबो सिखारबावा बिदायारो बारियाव खामानि मावलायलांबाय सिखाद' Hei, मा डिस्टार्ब आवसावा नै बेवहाय मा खालामनांगौ जाखो बे बनखौ जखौलाय माबालाय फंबाय दा दैज्लां बोथोर सफै नालाय बन गोरानखौ नांगौ माबालाय आदा आं फंसे खोथा सोंगौमोन हा मा खोथा बेलाय एथ' खाथियाव फैलायलायनाय हरै दावलां एसे नांलाबायगोन माथो आदा इसोरनि बोरा फिरि फिरि फिसा फिसा मोनलांजोबबाय औ फंबाय नों जुदि गिदिरफोरखौ मानिग्रा जायोब्ला बिमाफोरखौ सनमान होग्रा जायोब्ला नों जुदि इसोरखौ गिग्रा जायोब्ला नोंनि बोरखौ फिसा फिसौफ्रा फिरि फिरि मोनलांजोबगोन फंबाय ओइ नोंनि डायलगा खोनासङालां ओइ बाबुमोन नै साया जाबाय लोंफैगोन थ' साहा लोंनो लिंहरबायलै थौ नै साहाया लोंदो आयै आंनो 500 थाखा फैसा नांगौमोनलै गस्ला बायनो दाख्लैसो गांसे बायखांबाय आरो मानो नांबावगौ मालाय मानसिफोरनोबा सप्ता खनसेयाव गांसे बायो आंनाबो सप्ता खनसे जाबाय आंनोबो नांसिगौ फैसायानो गैथारा दहाय खरस खालामखोन्दा 100 थाखाल'सै नै इसोर बिदिलाय मा जानांगौ 100 थाखाल' लाबो मा जाबावनांगौ बे गथ'जोंलाय हाब आदा बहायलाय मा खालामोब्रा जिरायलायबाय आंबो 20 थाखानि लाबाय गस्ला बायस्लायस्लाय मोनदेरगोनसै नामाब्रा लादोलै फंबाय लादो माबाफोर सिमां नुदों नामा नुनायाथ' नुदोंमोनलै हाग्रायाव दंफां लायदोंमोन मैदेरनि होसो जालायलायनाय साइकेल गारनानै खारलायलायनाय माखासेखौ सारि मोननाय फंबाय सारि औ दे हरदो लानोसै 20 थाखानिनो हरदो दे 20 थाखा 20 थाखानि नै फैसायाबो ग्रोब 20 थाखाल'खा मोनबा हामदोंलै इसोर जाबाय मोनगोन फंबाय मोनगोन औ दे सिमाङाथ' बिराद मोजां औ आं थांसै दे हाब मा ओंख्रिब्रा न'हाय थारुन लेबनायखौ अमा बेदर थाबासो मोजां जायो अमा बेदर गैया नोंलाय ना फैनाया जानायाव खम नङा बे खामानियावबा गैया आया फैसा नांगौब्रा एसे एक्सट्रा नांगौमोन मा खालामजोबखो बे 20 थाखा हरनाय थाबाय थायो सिरि मोननानै आंना फैसा गैया आं मिथिया हरदोब्रा बिदिलाय मा जानांगौ गैयालै बेनोबा 20 थाखाखौ जों मैया थांलायबाय ओरैनो बेबा बिमानिफ्राय बिनानै लानायसोमोन खम रायजादों आंसो मिथिदों सिमां मोनसे नुबावदोंमोनलै आङो फंबाय हिनजाव लाना खारनाय बेखौबो मा लायो आं बारा मिथिया
मा सोंलै नामा फंबाय? नुनायालाय नुदोंमोनलै आदा खिथानो लाजिलाय लाङोलां हाब मा सिमा जाखो खोन्थादोब्रा। हिनजाव लाना खारनायलै हाब हिनजाव लाना खारनाय? हिनजाव लाना खारनायबाथ' आथिङा नोंनि मोननै हिनजावनि मोननै फट सारि जागोन होनबा? औ सारि हिनजाव आरो नों 42 लाबानो जाबाय फंबाय। 42 औ दे हरलायदो हरदो आंनोबो 24 हरदोलै अ नोंबो लानोसै न' जायो फैग्राफ्रा फैबाय थाथोंसै जोङो बानायग्रोनोसै जोंहा दानो नैबे बेलासि समाव इसोरनि खुलुमग्रा गोथार न'आव सफैनो हानाय बिब' बिनानाव बिदा फंबाय साफ्रोमबो आंनि गोसो गोरबोजों नाजावना लाबाय आरो इसोरखौबो जोंनो गैया हामबाय होनदों नाथाय जों साफ्रोमबो नैबे समसिम लटari दैना लाबोनो थाखाय दानो अब्ला जोङो दिनै सोलोंगोन जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि बिसयै जों जोहोलाव आरो जोहोलाव सिख्ला थानाय समाव जोङो माबायदि थांनानै थानांगौ जोङो माबायदि जोंनि आखल आखुखौ दालांनांगौ जोङो बिनि बिसयै जोङो उपदेशगिरिनि 11 आयदा 9 बर'आव जों मोननो हागोन बेखौ जोङो अब्ला इसोरनि गारां बाथ्रा फोरमायनायनि सिगां जोङो इसोरनियाव गुसुं आर'ज खालामनि गोजौसिनाव थानाय जोंनि हारमान सोरजिगिरि सानफ्रोमबो सासेल' गोथां इसोराबा दा नोंखौ बे समाव जोंनो गैया हामबाय नोंखौ gwbang इसोर gwbang आफानि अननाया बेसेबांबा गिदिर gwbang मानो होनब्ला जों साफ्रोमबो मोजां थारैनो बिसोरसिम गाहामै मोजां थारैनो लाबोनायखाय नोंखौ जोंनो गैया हामबाय नों gwbang ना गोथां इसोर प्रभु जिसु आफा जोङो नैबे नोंनि बोसोनखौ नोंनि सिगां आफानि बिफोराव जोङो आर'ज खरसा खालामदों gwbang जेन' जोङो gwbang आफा नोंनि बोसोनखौ सोलोंजेनो जेन' जों आफा नोंनि हेफाजाबखौ राजफोरखौ मोननाय बायदि gwbang आफा इसोर gwbang आफा बावसोमनाया साफ्रोमनि जिबननिफ्राय खोनासंग्रा आरो खिन्थाग्रा साफ्रोमनि जिबन जों लोगोसे थादों प्रभु बे गुसुं आर'जफोरनिफ्रायनो आथिं गोदानांगौ थाहैबाय बासे गासै ख्रिस्टनि मुङै आमेन उपदेशगिरिनि 11 आयदा 9 बर'आव बेबायदि लिरनाय दं जोहोलावफोरनि लागै फराग'सुर जोहोलाव बैसोआव रंजा जेसे
ओइ फंबाय औ जों न'आव थांनि थां 자네가 곰 농아비의 가만히 오박이야.